खुलुमबाय नैबे समाव दंफैयो आङो कामरुप जिल्लानि जि बक नैबे गान्धी मेदामाव जि खुंफुंजानाय जि बर' थुनलाइ आफादनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जा खुंगा 63थि जा बोसोरसालिया जुथुमा बियो थांनाय जिथु 19-20 आरो दिनै 21 जानुवारि बे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव खुंफुंनाय जादोंमोन आरो बे खुंफुंनायजों लोगोसेनो दिनै जोबथा जिथु हाबाफारि बा दिनै जोबथा साननि जि हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै दिनैनि समाव नैबे समाव हारिमुवारि जि हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो नैबे समाव नुनो मोननाय जायो। थारैनो जों बुंनांगोन नैबे हानजा सुरनाय जिथु हाबाफारि जानाय थावनिनिफ्राय लानानै बिथांमोना गोजान जिथु लामा हान्थिनानै दिनै बेयाव हानजा सुरनाय नैबे समाव दिन्थिफुंनायखौ जादों आरो जों बुंनांगोन जे जिहेतु नैबे हानजा सुरनाय हाबाफारियाव गोबां जिथु बर'नि माहारियारि दामनाय देनाय आसार खान्थिजों लोगोसे जि बेयाव माखासे बर'नि रायजो जानाय बा संसार जानायाव जि माखासे जिथु नेम खान्थिफोर दङ बेखौ बा धोरोम सिबिनाय दङ बेनि सोमोन्दै नैबे हारिमु जिथु हानजा सुरनाय बे हानजा सुरनायजों नैबे समाव दिन्थिनायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोननाय जादों आरो थारैनो जों बे समाव बुंबावनांगोन जिहेतु बर' माहारिनि जिथु हानजा सुरनायजों लोगोसे बेयाव गोबां जिथु माखासे माहारिफोरनि जिथु रायजो राजाफ्राबो बेयाव गावबा गावनि जिथु हारिमुवारि जिथु बिथिं बेखौ दिन्थिफुंनायखौ जों नैबे समाव जोङो नुनो मोननाय जादों आरो जों मिथिनो मोननाय जायो जिहेतु जोङो नैबे समाव जोङो खौरां जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जिहेतु नैबे समाव जि हानजा सुरनाय बे हानजा सुरनायनि जि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरानो जाहैबाय जिहेतु मुलुग गोजोन जाहाथे बर'नि राव थुनलाइ हारिमु बिथिंफ्रा जिहेतु जोरनानै थायो बेखौ लानानै बा बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बे आखायाव लानाय जादों बा नैबे दिनै साननि जि हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै बे हानजा सुरनायखौ लानाय जादों होननानै बुंथिदों। नैबे समाव आंनि केमेरा फारसे बिथाङा दिन्थिगासिनो दङ जिथु नैबे समाव बर'नि जिथु दामनाय देनाय बर'नि जिथु गाननाय जिथु दख'ना आर'नाइ बायदि लानानै बा बर' थुनलाइ आफादनि जिथु फ्लेग बा फिरफिला बे बायदिखौ लानानै नैबे समाव हानजा सुरनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसे गोबां जिथु बर'नि माखासे नेमखान्थि धोरोम सिबिनाय खामानि मावनाय आबाद बिथिं बायदि नैबे हारिमु हानजा सुरनायजों नैबे समाव दिन्थिफुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा नैबे समाव आं मिथिनो नाजानाय जिहेतु नैबे समाव मोनसे समनि जिथु मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा नैबे समाव आंजों लोगोसे दङ आं बिनिफ्राय नैबे समाव बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोर बे समाव मिथिनो नाजानि। बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मानि दिनै थामहिनबा जोबथा सान आरो बे जोबथा साननि गिबि हाबाफारि हिसाबै गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु हान्जाफोरखौ लानानै आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै जों हान्जा सुरदों आरो गोजोन खौसेथि आरो दावगानाय बे मोन्थोरजों बे हान्जा सुरनाय जादों आरो बे हान्जा सुरनायाव बक' ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि हान्जा आरो लोगोसे रायजो राजाफोरा बाहागो लानानै बेखौ फोरमान होबाय दि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गासैनिबो अनसायनाय आरो मोजां मोननाय दङ आरो इयुनावबो बर' थुनलाइ आफादा बे गोजोन खौसेथि आरो दावगानायनि नोजोरखौ लानानै खामानि मावलांगोन। गाहाय हारिनि हिसाबै नैबे हानजा सुरनायजों लोगोसे मा खौरां दैथायदों बे समाव? बे जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौ सिबिनायनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादा बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो दावगानायखौ मोन्थोर हिसाबै लानानै खामानि मावबोबाय थादों आरो इयुनावबो खामानि मावलांबाय थागोन। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे
जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।